नै जोंना सनाया गेस टेंखि सायाव जिरायनानै गेस फैगोनखौ नेगासिनो दं गेस होफैनो नागिरदों नालाय लामायाव बरननानै दोनखाबाय जोङो नै जिरायगासिनो दं नेगासिनो दं जि मोजां मोनलायथारदों गावहा जिरायनो मोननायखाय नै बाबायाबो फैबाय दिनैनि ब्लगखौ नै अमा बेदरजों दालिजों ओंखाम जानानैनो बरायबाय आरोना ओंखाम जानानै भटहैनो थांसै बङाइगावआवथ' हैयासै गामियाव थांसै लालियापारायाव अखा हागासिनो दं सानजौलायबाय 10ता 10:30सोआनो जाबाय टाइमा ओंखाम जानानै थांसै दल'खौनो थाया फैदा थ' नायनां सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनो अननानै नायलांदोलाय आरोना सोर सोर मायाव भट होगो कमेन्ट खोन्थाहरदोलाय आंबो दा खोन्थागोन मायाव होदों खोन्थागोन आङो दे मायाव होदों फैदा ओंखाम जानोसै आयौ बिसिबांबा बुरजा खाना लाबोबाय दा थैबाय आङो बानलु थफा खानो थिनबाय सेस खानानै लाबोजोब्बाय ओमफ्राय थाइजौ आइया नै बानलु थफाया फिसाजोखौ बानलु थफा खानो थिनबाय खानानै लाबोजोब्बाय बानलुखौसो जाग्रो आहा ओरैबायदि गोसा मिथिगौनो नागिरो अमा अखा बोथोरनि अमा गुदुं गुदुं अमायानो सोलायलायनाय दिनै खुनुरुखुमसो मोनबोनाय अमा जानजार गोसा बानलुआ ओंखाम जाखांनानै ओंखारबाय नै हाखु दाखुनो सानजौबायबो ना फैफिननांगौबो आरो गाबोननो थांफिनबावनांगौलाय खामानि दं गाबोनबो फिसा खामानि ओंखायनो थांनो ओंखारलायबाय नै ओंखाम जाखांनानै होलोखोनो उन्दुनोसो ओंखारबाय ओंखाम जाखांनायखाय आरो बोथोराबो थान्दा आरामथार नालाय सुइटार तुइटार गानफबलाजोब्बाय बिफां लाइफां गोनां नालाय लामाया एकदम बिफां बारि नालाय गुसु जालांथारो सुखुलांजोबथारो दाख्लैबो जि गोजां बोखादों थांगोननोसै भिडिअ खालामसै सनाफोर न'आव सहैगोरनोसै जोङो थाब थांनानै थाब फैफिनसै बारा गोबाव खालाया ने मोनफैबायानो जों गामि मोनसेयानो नै बांला होननाय जायगा मोनबाय ओरै थांबाय महामाया ओरै थांबाय जोंनि गामि माइया नै फिथाइ थायहांजोब्बायबो दैज्लाङाव गायजाया नालाय ओंखायनो हाबावबायानो सोरबा ओरैथिंजाय जोंनि गामिथिं नै दा बियो एसे अबावबा मोनहां जाबाय फिथाइ थायजोब्बायानो नै आगुरि गायगोरो आरोना बिथिं दैबाना जायो नालाय दैज्लाङाव गायजाया ओंखायनो दानो नै मालाय बोखांखाबाय आरोना बोसोरनि माइखौ न'आव थांगोरासै जोङो डाइरेक्ट फैग्रोबाय भट होनो माइयाबो फैगासिनो दङ मानावसो दं नालाय लेखाया रिसिपआ दा माखौ लोगो हमहैनोसै मा होनो बे जायगाखौ मोनफैबाय जोङो नै दार्सिला एलपि स्कुल फिर गैया नेथ'नांसिगोनसो माइयानो फैयाखै दाबो बोरो देखायलाय नोंखौ माबायदि जौ लोंनानै बुनाय माखौ फन हरदों बारा नै जि बार आब'मोनाबो लाइनाव दंगासिनो होखांबाय थांनोसै फेर नङा नालाय होखांगलायबाय एबारसो फार्स्ट टाइम आरोना बोराय बुरि हाबा जाखांनानै ज' दिनैसो भट होनो मोनफेरबाय थांदो लामा गोदानथिं फैबाय आं फैफेराखैमोन बे लामाथिं मोसौ गाइखेर जानाय नुबायहाय लक्की दै लोमजोबो ना बिथिं ब्रह्मपुत्र दै हारसा गामि गेजेर गेजेर फैबाय जोङो नै बेनो हारखाथाया नामा माथो नुनमाथि होनो नै बे गामिखौ दै लोमफैजोबो आरोना बे दैज्लाङाव फैसिगोनानो दैया खुरखाजोबोआनो नै लामाया मन्दिर दाख्लै जों गंगासिनानाव फैनाया बेहाय
गोजोन मोनो थांनो बालायलायो बाव फैबाथाय ओरै थांसै मन्दिराव हाबला ओंखाम जानानै फैबायना ओरैनो गोजाननिफ्राय खुलुमनानै थांसै दाख्लैसो फैनानै दर्शन जानानै थांखादों नालाय मालाबा फैफिनसै ओरैनो दिनै बाहेरानिफ्रायनो खुलुमनानै थांसै सान्दुं गैयाना बोथोरा मोजांथार फिसा फिसा फैगौ दैया देरसो गारथारदों अखा हानानै अन्थाइ गिदिर गिदिर खुल' मोनसे बाहेरानिफ्रायनो सुगासिनो दं बाबाया ओरै थांनि गाहायाव बैसिम दाख्लै ओरै थाबायग्रा होदोंमोन सिदानो दाख्लै माबायाव गंगासिनाव फिस्लायगोन मा मोजाङै थाबाय बे लोमजोबो बे नैबे लांदाङा सेस लोमजोबो बै सिरिसिम थाङो गिदिर गिदिरथार खामासै बार नालाय ओइ मामि बारानो गोलैनो नागिरलायो मानसिफोरखौ उरायनानै लांनो नागिरो मा मनसानि नैबे हाबला दख'ना गानहोनाय नै मा मनसाखौ सान्दुं दुंलायबाय नै थांफिनसै जोङो सान्दुं दुंबाबो बार दङ नालाय गरम नङा आरोना सुइटार गाननानै फैबाबो गरम मोनाखै थान्दाथार बिफां लाइफां गोनांदि ओंखायनो न'आव थांसै एबार गामियाव थांफिनसै गोलाव जाग्राफोर गोजा बे ससेयाव गासिबो फैफेरैफ्रा फैनो गियो आरोना जोंहा जेबो मोनला जोंबो गोदानाव गियोमोन ओमफ्राय दा जेबो मोनला फैदावबाय थानायखाय थांगासिनो सेस गोलाव जाग्राफोर गोजा लांगासिनो हाजोआ नै हाजो सेर सेर बिफां सेर सेर लामा बार खोलो खोलो गोसोआनो थाजिम मोनखायो
मोनफैबाय ओइ जेरावबो गेलेनो दा थांखा गथ' अबेखौ गाबोन बे मानसिफोरा जिरायहोनांगोन ना माया दासो सफैदों भट होनानै लागाव इस लागाव होनदों आगैया मिस्ट्रिनाव जाखांनाय मिस्ट्रिया जासिगोनना ओमफ्राय ओइयाव मा दै होनलाय मा दै होनलाय दे होनलाय माबे मा दं आगैया नै आगैया पापा होनगासिनो दं नै आगैया नै जोंना मानिया माबायानो जौआ बोरै दंलै मा आरा नै गोजा जा बोरैबा सोमखे नुदों आरो मबाइलाव ओमफ्राय रियेलाव नै आंनो हरनो नागिरदों बथलाव सोदो जोंहा माया माइब्रानिल' बियो नामा न'आव मोनफैफिनबाय सनाफोर जोङो बाजार खालामनानै लाबोबायनो आरो गाबोन थांफिनबावनांगौ सोरांबानो खामानि दं गाबोन फिसा प्रग्राम दं आरो ना दा सनाफा दिनै भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय